जतनो हामबाय MFK नि अंगै जों दिनै कायसा नांगौमानि बागै नारनो मारिंखा प्रेस मिट खानायनि बागै जों पुना पकरक बाय सायफायनाय आबनि जागोन जों बांला बाय दिनै पक सावान पुलियानो जे फाइमानदा फाइनेसिनि प्रेस नेगै फाइनेराव टिभि चेनेल नेगै फाइनेराव जतनो MFK नेगै खा गाहामथाय लामसगो और तो कक तुमा निरिहानि चिनि खरां सोरां जाति कक त्रिपुरा जतनो तो सिनलायजा वन बगे जतनो हामबाय तेबो हामबाय मारिवो जों माहाके जरा केसा बिसिङो रिं माने हानो माखसा जागा सिनि यांगै क्या कष्ट मा खाले जाका मागुरि लायखा तफानो फाइसा बाय आबनो बाय तेव पाइथले हामबाय चिनि तिनि कक बथमांखा बसकांगो 1434 तिप्रा इरा एबा त्रिं 1434 तिप्रा एरा एबा त्रिं हास्ते गोनांगै हहम ददम खालाय पलायनाय बागै जतनो लवा जोंहा फैलाय दङ फेत्ता खालायनि सिमिखाय जों MFK फैसा गुबुन याप्रि जों सायनानि बखाक थां दङ MFK अ सामुनो यागो रम्मानि MFK आसायमानि बिसियोनो जों अत्रिं सेलिब्रेशन बा खायनानि जों 2004 MFK आसायखा आ बिसिनि सिमिनो जों अवश्यनि कैसा इयरलि कैलेंडर चिरा खेबका जेहेतु अमचिनि लाइफुङा बाय जागोन तिप्रा बिसि कथा कई जै 2004 नि सिमी कंटिन्यू थाकलाया सेमा जरा that is 1433 तिप्रा इरा तीन बिसिता जों खालाया राय खेवा नमा सिंसा हहम ददम खातं खाजाने बिसिंति जों खालाया अब याफांनि तिमि सेमा जरा खायना थांतनि जों गजाराव गोबांमा गोबां बिरिमान कथमानि कक साइकुल पाया कासु जामाबो दंखा सेजा जामाबो दंखा कया कक सेजा जामाबो दंखा कक मा सालायया फेबा ताबुक जों नायनायखा आ केबें नायरक त्रुक त्रुक बर उसुलुय थांबाय ख्या उसुलुय थांमानि लगे लगेनो बर बुजिनाबो रोंखा बुजिनाबो सिखा एबं साइबो मानखा ताबुसो ताय कक बांनानै नांलाय दिया हानि बागै हास्ते गोनाङै ताबु ताय साना नालिया डिस्ट्रिक्ट लेवल सब डिविजन लेवल क्लब लेवल गामि लेवल अब हायख्लाय ताबु लेखा दुंपा गरै त्रिं पान्ना खालेदै तंलायखा कई ताकलाय बाहाय दं गोबांमा जागाव अतर सिकन लेखा दुंपा गरैखा आगे जों ताकलायनि तिमिनि वानसुका दा खातों रिमानखा बिसि गोतान खायनायनि बागै अब कैसा एकटा धाप चिनि सक्सेसफुल होनी मानो फेबा जों न ब्रुम ब्रुम चिनि तालहिं एक तारिख हायकाबा तिप्रा इरा त्रिं बिसिकताल न ब्रुम ब्रुम जों गुबुननि बिसिकताल पालेबा हायकाय बखावा हावरि मायाखौ आबनो जों तेबो कांगै खाथों रेनानि बागै तेबो खाहाब रेनानि बागै जों MFK नि ताकलायनि तिमिखाय तालहिंनि पहिलानि साल बिसिकताल
22 तारिख डिसेम्बर जों प्रोग्राम आयोजन जगालि खालायखा कतर खायनो खायनाय ओ जागाव दंनाय दिनै फुड फेस्टिवल दंनाय सेमिनार दंनाय पाठ्यक्रम काकाय हुकुम आन्दाराव दंनाय अब 21 तारिखनि हराव खायमानि बाय बाक्सा दंनाय माखा माखा जों बिसि कताल हिसाबै सालाव जों तान्दिनो खायजेनाय आबनो सबसे नांगौमानिबा गावमा हाके खायते खायते जों जतन नग्रुम ग्रुम जेमन उदाहरण स्वरूप चीनी काम्यामताया जों नुगु जैसे करै बिखरा बल फल जाने फनो बांलानि नववर्ष माकैनो ओ खाना चीनी बांलानि नववर्ष बिसि कताल तमासमा राथे चलायो आमासमा रमी चलायो बाजान आमासमा पाइ चलायो अब केवन के होते साना नगे दागिना नगे the same इंग्रेजीनि बिसि कताल हैनो 1 जानुवारि हाकैनो अब जतन खातुन खाजानाय बिसि खायरि कताल जुमता जुमलायै जाम गाहाम पाइ चलायो केवन के होते दागिना नगे फेबा उचिनि बाय थांनि नखाय जों खावारि माया गाहामका पयतसारि माया सुबनि बागै जों नबुंब्रम खायचोगि मायाखौ फेबा ताबु चेंखा का आबनो तेवो गाहाम गाय मजबूत खालायै जों एमएफके न ताबु चेंसिनाय 22 तारिख दिनै ट्रेन बिसिकताल और ट्रेन बिसिकताल दिनो जों पान्डव खायचनाय जामु चासनाय रि कताल जों कताल जुमसिनाय हनै वानसुबै जों ताकलाय माहाके स्टेप नलाहा खाख्लायो जों माबा हाकेना कन्टिन्यू खालाय थानाय थाङै जों बेबा खास्तिनि दंनाय दिनै ताखु बुखुब दंनाव खयनाय माहाकेना न गुरुं गुरुं दिनै बिसिकताल न बरम रुबै हामजाबै पालायनांथन आबनि बागैनो जों ताकलाय के जुलाखा खायनाय नगै सिद्धांत नालाखिया हायपानो ताकलाय जेखाने जेखाने दिनै ट्रेन बिसिकताल पान्डा कतर मुइ दङ जों जागाव जे खायनेर रिंखा हाकै जों बरफ रहनाय दिनै एमएफके नि आदं सं अरनि रिसोर्स पार्सन नङै बरफ थाङो मानदां बायनाय दिनैनि दिनै खायसे एक्जिक्युटिभ मिटिंआव जों आबो गाहाय सिद्धांत नायफायखा आबो बिसिङाव जों किसा सावानो जत जागा जतन बुंता साइमान ग्ला पलेनो याथेक बारा आबो का आथाई बारी हिनि जागो खुवाय और दिनै एमएफके नि खरावनो जों आदं रहनाय बरन आरो गेस नै थाङै माजोंनाय एमएफके नङै अन बिहाबाव आबनि उनाव दङ 20 तारिख आबो तुलासी खौ आरो बाहायनो बरफ जों कचारखा दिनै एमएफके नि आदं नङै थांनाय बरफ आरो थाङै गेस संनाय आदं नङै आबो बरफ एमएफके हायकेन बरफ थाङै बरफ बाक्सा मिलुइ आ बिसि कताल पालायनाय आबनि जागलते बरफ हरजानाय खिनि बरफ दङ खा कताल क्लाक गरिया साधुपारा सुमिलि हाति आरो बसिनि एमएफके नि बरफ कचारखा एवं जों आबनो रेस्पन्ड खा चिना दंसं आरो थांनाय नंदननगर आगरतला और बाहायनो कतर बाय खायनो नानाय दङ आरो बाहायनो बरफ जों बाय गोनोंखा बरफ सानका जों चिना दंसंनो रहनाय आबनि यागलबो दङ रतनपुर तमो कनाइबारी ताकरतला यट क्लाब सुमिलि हाति आबा हाके यां साउथ आइ नर्थ गोबां जागा दङ जोंहासो तिनासो गोबां बटाङासो साग्रालिया गाय बरफ सिरबासो बांथाय बा जत जागा सानपन जासो हरमानग्ला हायफानो जों नागाय जों मेटेरियल्स जों पाठंलाय दिनै बयरक जों रहरबायनाय जों जेखाने ट्रेन खालाय बरनो केवनो कतर केवनो चिकन चिनि मकल करै चिनि मकल बरफ जतन बाक्सा समान एवं समान चिंबरनो रेसपेक्ट खालायो समान चिंबरनो बरम आरो बिसिन चिनि एमएफके नि तरफ थैके कायसा कयमु जोंगाबो बिसिबा बिसिदक सकांनि चिमिनो जेंगि फायमानि साइ फायमानि हपंग्लांसा आइ प्रग्राम खायमानि गोबां बरफ आबनो जाजानाय दङ जाजाया दङ हायफानो जगे कुया जों खायमा दङ आबनि कारनखा जों स्टेट लेभेल होनै जखन खायजा हाखलाय बलायखाय हाकसालनि हासक बेसारन बरफ फायनाय बोरै बेसा जारे बेसा का आबरनो जुदि जों हरनि 12ता जरा खाय याकार खांखाय बरफ थांनानै बेलाय बेजवावनो का बन कौनो वानसुगै जों यग्या कुया खालायमा फाग्या बन बागैनो जों बार सावो
state level जों खायाबो जानिया जा आमचाय जानिया जा एरिया नतै खायजा हकाय आरो हरनि 12टा जरा बिसि कसामनो नायरेगि पायि बिसि कतालनो यासागै जाति फोनांलायै बाजि पटका सगलायमानि यागुलो पान्दानो मुथागिरि हकाय बाकी मुक्ति बताय हना नांलिया हकाय बरंनि तमुमो किसा देरामा तंगना देरामु बताय इंलिया हकाय जत दिगानो सेफ साइड तंगो हनै जोंहा बवां सुबै आ तार पारबस सगन किमेल जों कय फायो दाबुबो कयन दङ तेबो कयनाय ताकलायबो हायनो ताकलाय जखन पांजी पाइबै खाबा आबोनो खलायसुमाया फानो जेमाननाय सम्भब खांखाय 12टा जरा खायै याकना नोंथन फेबा बसकानि बिसि रावनि किमि हकाय पुइलानि किमिनो कक साबलायै पुइलानि किमिनो आवाय खायै जों हरनि 12टा जरा बिसि कतामनो नायलोग हर बिसि कतामनो याचाक समनि उलो पांदाना पाइरे हकाय बेलाखे जानाय जतनि बागे गाहाम होनाय हिने जों खाखाय आबोनो किनि कयम पानाय हकाय ताइतन ताइ सानानि तो आसेक स्टेट लेवल ताकलाय कायजाक लाखा स्टेट लेवल बोलते जों एमएफके नि इंगे स्टेट लेवल ताकलाय कोनो जा खालिया हकाय जेखाने खायो आप तो जत जखन स्टेट लेवल इसलाय नेशनल लेवल सब लाई दं ताबो तमा जों एमएफके नि इंगै उमति जागा स्टेट लेवल नै आपा जों साथखनानि कलियाबा जों जतन आबो स्टेट लेवल दो जों जतन आबो नेशनल लेवल हानो नो तालनि पुजा सालाबा 22 तारिखो खनर बमहे पान्दा बर खाय आबो हकाय ताकलाय जों आगरतला दसरात भवनाव खायनाय गाबोन 20 तारिख डिटेल्स सायख'नानै जोंनि जेनेरेल सेक्रेटारि जों दिनाबो सामु बागजाक न कप फरायनाय बागजाक गानि पार्ट आंसो जरना साय पाइरेसनो गावनि जागुलो आं तिनि जेनेरेल सेक्रेटारिनो कयनाय जे तिनि 22 तारिख हायकाबा तिनि बिसिकताल तालहिं पहिले 1 तारिखो ब जागा तिनि पान्डा जुगाली मुंखा ताम ताम होय खायनाय आरो तिनि जीएस पान्डा 22 तारिख डिसेम्बर पहिले तालहिं फासाला जों इन हाउस प्रोग्राम खायनाय इनि जों सुका कतर ततां खिले जों कासकनि खो खनागा ने जोंका 1434 तिब्रा बिसिकताल पान्डा के 10 सुकुं गनो खायनाय इंगे जोंनि नगर प्रोग्राम हाजार फुड फेस्टिवल दंनाय इंगे आवाज 2 pm इनॉग्रेशन खायनाय बारै जोंजाका जोंनि नगर ततानाय एडिसिनि honorable chairman and chief guest honorable welfare minister Tripura guest of honor tonight honorable MDC John Victor Burma preside of our president MFK welcome address assistant general secretary the both of thanks vice president MFK Gazagachini calendar wall calendar both the wall and desk calendar release khajangnai Mechin is a magazine yearly literary magazine Kolomna Bovatino release khajangnai Therefore Yaglokai 4 pm of seminar finity pair exclusively the parenti there was a the pair and historical background and all the Tanka Kazaka born in Punti Pajaka over Solomai over Yaglo 6 pm of open session online Jota there in the Borok Payas Roman Zabe and there কোনো question যে কোনো শুনুন যে শিলং মনে করুন তুমি শিলাই মানে বড়িয়া দেখছেন 6:30 pm cultural program short cultural program 1 hour which is very teacher Wasuka our folk based cultural program okay take a program all bisikatan salon kaina tomano blood donation ya blood donation je was salon kicha joto jaga no bisikatan panda kainon bagi charo kicha month in bagai so first week February was the blood donation program of no chini kaina obon hasai taklaini short program sir sir je ADC rogo sebanmu khabrok 1435 ni palai pai khai taklai to norok 34 hobo tam message rai joto lo koro message here it is a counting method very simple unka taklai 2024 590 exist out the brera changa kai 590 just 590 2024 590 minus करके ताकले जे कोयो bonum nai very simple nge baragabo la khatene baksabo rongme rongao kisa mistake of me okay taklai 34 nai December 22nd bye